मोनसे दुखुनांथाव खौरां मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' लाइमोन अबथिरायै जिउ खहा। नंगौ, जोबोद दुखु नांदों। जोङो सानफा एफा मैदेरजोंबो मानसिया थैबाय थानाय जाबाय। दा बे क'क्राझार सिङाव थानाय कुसुगाव सासेल' नङा, सासेया थैखादों, ओमफ्राय सासेया जोबोद सिरियासलि अबथिरायै माबा जाना दङ आरोना, बिराद जखमाव जाना दङ सासेखौ। बेनिफ्राय नायलांबाय था नोंथांमोना, दुखुनांथाव खौरां। दा बेखौनो गामिनि रायजो राजाफोरा खावलायहरदों जोंनि बिटिआर सरकारखौ, सलार फेन्सि बेफोरबायदिनो थाब जोंहा माबानो मोननांगौ। जोंनि जाय न'खराव दुखुनांथाव बेफोरबायदि जाथाय जादों आरो बेफोरसो मोनथि मोनगौ। ओरैबायदि मैदेरनि गाग्लोबनायजों जोंहा सानफा एफा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर गासिबो थैबोगासिनो दङ, नुबोखादों। नोंथांमोना क्लिपखौ मोनसेखौ नायग्रोना ला। आं फार्स्टआवनो होनो सानदों बबेनिमोन, मा गामिनिमोन, सिख्लाया बेसेबां फरायोमोन। सपन मुसाहारिखौ ओरैबायदि अबस्था गैयै खालामना दोनदों। आरो सपन मुसाहारिजों लोगोसे थाफानाय गावनि फिसाजो फुंजा मुसाहारिया माने अबथिरायै जिउ गोमाबाय आरोना। फुंजा मुसाहारियाथ' जिउआ गोमाखादों, नाथाय बिनि बिफाया दासिमबो जिउ दं। बियो सिरियासलि जानानै दं, नाथाय फिसाजोआ थैखाबाय आरोना। बेखौथ' जोङो मिडियानि गेजेरजों नुनो मोनखाबाय। दा जों नायलांग्रोनोसै भिडिअखौ निउसाव। बिथांमोना रायजो राजाफोरा बिटिआर सरकारनिफ्राय मा खावलायदों, बेफोर मैदेर सानफा एफा बुथार जाजानाय बागै। सलार फेन्सि बेफोरबो थाबैनो जानांगौ, बेफोरबायदि खावलायनाय जोङो खोनानो मोन्दों। आरो रायजो राजाफोरखौ बे गोरिब न'खराव एसे अनसुंथाइ होनो थाखाय खावलायहरदों। दा नायलांबाय थाबा बुजि मोनगोन। दा गिबियावनो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन। जोबजासे नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोना बैफोरबायदि बिटिआर सरकाराव जोंहा बेफोर बुथार जाजानायनि बागै मा बुङो, नोंथांमोना खावलायहरबानो जाबाय आरोना। दा जोङो मोनसे क्लिपखौ नायग्रोना लानोसै। बे जाथाया बोरै जानाय, बबे गामियाव जानाय, सोरनि फिसाजोमोन, जोङो फार्स्टआवनो फारि फारि नायग्रोना लानोसै। फैदो। गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय, लोगोसे बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबोनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। मैया जाथाय जानायनि खोथाया जाहैबाय, फुंबिलि 3थासो टाइमाव बे जाथाया जालांदों। बे जाहैबाय सपन मुसाहारिनि न'खराव जादों। बे हाग्रानि मैदेरा फैनानै दिनै सपन मुसाहारिनि न'खराव उदखार खालामफैबाय आरो बिथाङा बेखौ होनायाव दिनै जाथावै जाथाया जानानै थांबाय। जिहेतु बिनिनो फिसाजो, अनसुलि फिसाजो मिस फुंजा मुसाहारिया दिनैहाय मैदेरजों गाथारलांजाबाय। जोङो बाहायनो दिनै जोबोद दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला दिनै मानसि गाथारनायाथ' गोबां जालांबाय जोंनि ओनसोलाव, बे मैनागुरि ओनसोल एबा गङिया ओनसोलाव। दाखालिसो एसे सिगाङाव दोनगुरि गामियाव जाना थांबाय। 9 मास जानायखौ सासे गथ' बेखौ गाथारना गालांबाय आरो माखासेया खुनुरुखुम बारग'बाय। आरो दिनैनो रिसेन्टलि दिनै जानाय जाथाया जाहैबाय, बिफा सपन मुसाहारिखौ गोबांथारै जखम खालामलांबाय। बिथाङा थैनायनिफ्राय खुनुरुखुम बारग'बाय, नाथाय फिसाजोखौ दिनै बिथाङा खोमाना लानो गोनां जाबाय। बिथाङा जनता फरायसालिमायाव दिनै फरायबाय थादोंमोन। थांनाय बोसोरावसो बिथाङा फार्स्ट डिभिजन मेट्रिकआव उथ्रिसारदोंमोन। बिथाङा जोबोद माहि, जोबोद मोजां फरायनायाव गोरोंमोन। जोङो ओनसोलनि जानानै जों मोनथिगौमोन, नाथाय बिथाङा दिनैहाय हरखाबै जोङो हाग्रानि मैदेरजों गाथारलांजाबाय। आरो बे ओनसोलाव, गङिया हालाम ओनसोलाव जोङो दिनैहाय न' सिफायनायखौथ' जों साभाबिक जों बुंनांगोन। बिफां लाइफां, गय फाथै जानाखि जिनिस जालांनाय, बेथ' साभाबिक। खिन्थु जोङो मानसिया रैखाथि मोननो थाखाय जों बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायनो लुगैदों। मानसिनि जिउआ बायनानै मोना, बेनि थाखायनो जोंनो इमिडियेट जाहाथे सलार फेन्सिंखौ होनानै जोंखौ सेफटियाव दोनो एबा रैखाथियाव दोनो। जों दिनै रायजो जानायाव जों गिलुं गिलुं थासारियाव जों दङ। दिनै जाबाय, गाबोनबा सोरनाव जागोनलाय, जों बेखौ सानबाय थादों। बेखायनो नैबे जानाय जाथायखौ नोजोर होनानै बिटिआर गभर्नमेन्टनि मानब गेदेर चिफ सार प्रमद बर'आ जाहाथे बिथांमोननो अनसुंथाइखौ थाबैनो हरो, बेनि थाखाय जोङो रायजो जानानै खावलायदों। बिथाङा दिनै बिसिया खुनुरुखुम बारग'बाय आरो फिसाजो उन्दै सासे दंबावोमोन, बिथाङाबो खुनुरुखुम बारग'दों। नाथाय बिफाया गोब्राबथारै जखम जादों आरो फिसाजोखौ दिनै खोमाना लानो गोनां जादों। बिथांखौ दा MRM हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। बेहायनो जोङो रायजो राजाफ्रा फैनानै जों नुफैबाय। बिथांनि न'खरनि अबस्थायाबो जोबोद गाज्रि हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो नोजोर होनानै बिथांनो अनसुंथाइखौ हरो। जों बेखौ रायजोनि जानानै गुरै खावलायहरदों। लोगोसे जोंनि बे थांना थानायाव जानाखि मैदेरनि उदखात, बियो गोबां जासिनगासिनो दङ। दिनै रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जोङो बेखौ बरायदों। खिन्थु जोंनि थांना थानायाव दिनै जों जोबोद उदखात
जानायखौ जों बांसिन नुदों आरो डिपार्टमेन्टेलि हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टेलि हिसाबै बिथांमोनहाबो डिउटिखौ एसे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामोबा जोबोद मोजां जागोन जों बेखौ गभर्नमेन्ट धोरोमसिम खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों। जोबोद दुखुनि सान कुसुगाव सानफान रेन्जनि सिङाव थानाय दोमब्रुगुरि गामि बे गामियावहाय थांनाय मोनायाव जे हाग्रानिफ्राय फैनाय मैदेर बे मैदेरा बिथां सपन मोसाहारिनि फिसाजो थरायना मिस फुंजा मोसाहारि बिथांखौ गाथारना गालांबाय। बेजों लोगोसे बिफा सपन मोसाहारि बिथांखौबो गोगोमै मोनसे जोखोम खालामलांबाय। दा बे हिसाबै थरायना फुंजा मोसाहारिया रुंसारि जाबाय। बेजों लोगोसे बिफायाबो गोगोमथारै मोनसे जेंनायाव गोग्लैनानै बिथाङा दा ट्रिटमेन्ट लागासिनो दं MRM हस्पिटालाव। बेवहाय जोङो रायजो राजाफोरनिफ्राय बे समाव खावलायनो लुबैनाया बेनो जे जोंनि रायजो जानायाव प्लेन्स एरिया हिसाबै मैदेरनि जानाखि उदखात बियो बांनायनिफ्राय बांबोबाय थादों। बे हिसाबै जोंनि रायमना नेसनेल पार्कनि साखाथियाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बिटिआर सरकारा फेन्सिं होनानै जे नैबे रायजो राजाफोरखौ मोजांथार सेफटियाव दोनो बेखिनिखौ जों रायजोनि जानानै बेवहाय जावले जावले खावलायहरबाय। बेखिनि आरो गोजोनथोंसै। लोगोफोर अब्ला नोंथांमोना नुखाबाय माने भिडिअआ बेखिनिसै आरोना। निउसावथ' बुंखाबाय बिथांमोना बिटिआर सरकारनिफ्राय एसे हेल्प खावलायहरदों। माने हेल्प माने जोंनिनो मोजां आरोना, बिसोरनिथिल' नङा। जाथाया गोबां डेन्जार जाबोगासिनो। आजिखालि मैदेराबो जोबोद मानसि बुथारनाय जादों आरोना। सोरबा मोसौ फाग्ला फैनाय ओमफ्राय मैदेर मिथिखायो गासिबो। माने एसे जंगल खाथि खाथिफोराव थानाय गिरास्तरफोरा आजिखालि गिनो गोनां जादों। बेफोरखौ बिटिआर सरकारा थाबैनो हेल्प खालामनांगौ। बिटिआर सरकारफोरा बेफोरखौ नायसननानै एसे जोंहा बर'जों बर' मदद खालामलायनांगौ। नङाबा जोंहा मैदेरजोंबो मानसि बासिनाय नंला आजिखालिनि जुगाव। जिब जुनार गोबां मानसि बेफोरनो थैनो हमबाय, गोबां मानसिया जिउ गोमालांबाय बैफोरबायदिनो। दा बुंनांसिगोन रायजो राजाफ्राबो जोबोद दुखु मोनदों। मानसिया बेमार गैया आजार गैया कलेजाव फरायबाय थानाय सासे सिख्ला, बेबो जोबोद नायनो मोजां मुंदांखा, बेफोरो फरायनायावबो फार्स्ट थांनाय माबानाय, बेफोरो थैबा आरो जोबोद सासे स्टुडेन्ट होनना बुङोबा जोबोद दुखु नांखायो थैयोब्ला ना। दा मैदेरजों थैबाय, दा मा बुंबावनो, बेफोरो गावनि खाफालनि लिरनायजों लोगोसे समजों लोगोसे बेफोरो जाबोगासिनो दङ। बेनिखायनो जोंहा बिटिआर सरकारफ्राबो एसे नायफिनथारदों आरोना। बेफोरबायदि जोंनि जाथायफोरा बोरै जादों माबा जादों बुजिलायनानै जोंहा सरकार बर' बिटिआर सरकारफ्राबो एसे मोनथिलायनांगौ। दा न'खराव दुखुनांथाव जादों जाथाया बिदि ओरैबायदि बुथारजानाय, गोबां मानसिबो थैबोबाय, बोराय बुरै सेंग्रा सिख्ला लाइमोन गोबां मानसिया जिउ गोमाबोबाय जोंनि बेफोरबायदिनो आरोना। दा बेनोसै निउसआ, भिडिअआ। जायफोरा मोजां मोनदों माने जायफोरा बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे बुंनो लुबैदों कमेन्टनि गेजेरजों बिटिआर सरकारनि बागै थाबैनो बेफोर खामानिखौ मावनांगोन होननानै नोंथांमोना कमेन्टआव फोरमाय हरबानो जाबाय। नङाबा जोंहा मानसिया बासायनो जोबोद थान जाबाय, जोबोद गिनो गोनां जाबाय। बेफोरबायदि नुथाया जोबोद गिनो गोनां। जायफोरासो थायो बेफोर मिथिगौ। आजिखालि आरो माथो बुंबावनो ना। दा मैदेरखौबोथ' जों मा बुंबावनो, बेफोर हाग्रानि बुस्थु खारबोनानै बुथार होनबा बुथारलांनो हायो। जोंहा मैदेरजोंथ' मानसिया समान जानो हाया, मासे जुनारजों जोङो समान जानो थांनो हाया। बिसोरहा सक्ति थासिनो, मोनसे मैदेर एबा हाग्रानि बुस्थु नालाय। दा बेफोरखौबो जोंनिफ्राय खावलायहरनाय आंनि बायदिब्ला फरेस्ट माबा मावनायफोरा एसे हेल्प खालामनांगो। फरेस्टफोरा एसे डिउटिखौ मोजां होनांगो। मानो होनबा मैदेरफोरा बेफोरबायदि फैनानै अबथिरायै मानसिनि जिउखौ फोजोबलाङोबा जोंहा मा जाबावगोन जाखोना। मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया लाइफआव। बेफोरबायदि मानसिया जिब जुनारजोंबो बुथारजानो गोनांबा मा जाबावगोन जाखोना। बेनिखायनो जोंहा फरेस्ट बिफानफोरा एसे सेफ खालामनांगौ। बेफोरबायदि हाग्रानि मैदेर मोसा मुफुर फैनायखौ माने होबथाना लाखिनो हानाय बायदि सेफटि खालामनांगौ आरोना। अब्लासो जोंहा मानसिया बासायनो हानाय बायदि जागोन। थ' अब्ला बेखिनिसै निउसआ। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो, जाहाथे जोंनि बर' समाजाव मानसिफोरा बेफोरबायदि मैदेरजों अबथिरायै जिउ गोमाफिना एसे सेफटि थानो हानाय बायदि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। गोजोन्थों, बाय बाय।